खन्थाइनि मुङा नेनानै सिरिसे अखा दामनाया थालांबाय नेनानै सिरिसे अखा दामनाया थालांबाय गोदो माब्लाबा फैयोब्ला बेयाव लोगो माब्लाबा फैयोब्ला बेयाव हाथुरि थैनानै हाथुरि गिबिनो गाबैनो आं खाथियाव दसेनि आलासि जानानै फुंबिलियाव फैनानै गावबादि लोगो बेलासियावनो फैनानै बुंफैनो लोगो बेलासियावनो फैनानै बुंफैनो सरि गोबाव जाबाय खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय खनले खनले हासुनो ओंखारनाय हासुनाय समाव आलौनाय थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय किडनिनि टिउमार केन्सार प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनी स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।